खुलुमबाय बयखौबो बे समाव मोननैसो सुंद' आपडेट लानानै फैलायबाय। बिटिआरआव गोदानै गामि सोसनजानाय सनितपुर जिल्लानि जायफोर बर' गामिफोरा बिटिआरआवहाय सोसनजादोंमोन, बै बिटिआरआव सोसनजानाय बर' गामिनि रायजो राजाफोरा फैबाय थानाय बिटिसि बिसायख'थियावहाय जाय सरकारा बिटिआरआव सोसनदोंमोन, बै सरकारनोनो बा बै हानजानोनो भट होनांगौ होननानै सनितपुर जिल्लानि एबसुआ खौरां बिजोंनि गेजेरजों खावलायनायखौ बे समावहाय नुनो मोननाय जादों। आरो बिनि अनगायैबो बिस्वनाथ जिल्लानि बारग' एनडिपि सोद्रोमा बिथांमोनखौहाय फैबाय थानाय बिटिसि बिसायख'थियाव 40 नं रौता बियाबनि एमसिएलए निलुत स्वर्गियारिनो भट होनानै निलुत स्वर्गियारिखौनो देरहाहोनो थाखाय खौरां बिजोंनि गेजेरजों खावलायदों बारग' एनडिपि धीरेन बर' बिथाङा। धीरेन बर' बिथाङा बिनि अनगायैबो खौरांगिरिनि सिगाङाव गोबां बाथ्रा बुंदों। नोंथांमोना बे भिडिअखौ जोबजासिम नायोब्ला बिथांमोननिफ्रायनो गासै बाथ्राखौ नोंथांमोना आबुङैनो मोनथिना लानो हागोन। भिडिअखौ जोबजासिम नायनानै लाग्रो, बिनि उनावहाय नोंथांनि गोसोआव मा साननाय सोमजिदों नोंथांमोना कमेन्टनि गेजेरजों फोरमायलायबानो। दा दिनै बे ओनसोलनि रायजो राजाफ्रा बेखौनो दुलाराय बर' फरायसा आफादनाव सोंजों जे फैबाय थानाय बाथि बिटिआरनि बिसायख'थियाव सनितपुर जिल्लानि रायजो राजाफ्रा सोरनो भट होनांगौ होननानै। दा बेखौ दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय रोखा खालामनानै होनाय जादों जे सनितपुर जिल्लानि जे थांनाय गोलाव समनि बिएसि बिटिसियाव जे सनितपुर जिल्लानि रायजो राजाफ्रा न'खरसेबो सोजायाखैमोन, नाथाय सोमावसारनाया एखेनो सोमावसारनायाव बावसोमलायदोंमोन आरो गोबां मुंख्लंबो जादोंमोन। नाथाय बै मुंख्लं जासेयावबो बिएसि गोरोबथायावबो सनितपुर जिल्लानिफ्राय न'खरसेबो बर' न'खरा सोसनजायाखैमोन आरो बेबायदिनो बिटिसि जि गोरोबथा जादोंमोन, जि बिटिएडि गोरोबथा जादोंमोन, बे बिटिएडि गोरोबथायावबो सनितपुर जिल्लानि बर' रायजोफ्रा गोबां बावसोमदोंमोनब्लाबो आनखि गावनि आंगोफोरखौ खोमानानै लासेयावबो जे बे बिटिसि गोरोबथायावबो सनितपुर जिल्लानिफ्राय दरसेबो बर' गामिया सोसनजायाखैमोन। दा बेखायनो बिटिआर गोरोबथानि जि 3.1 गेजेरजों जि प्रमद बर' दैदेननाय बै समनि एबसुनि जि मिशन आरो भिजन आरो आथिखालाव प्रमद बर'आ बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा जानायनि उनावबो बिथाङा सनितपुर जिल्लानि बर' रायजो राजाफोरखौ जि दफानि 3.1 बायदि बिथाङा दिनै सोसनबाय। दुलाराय बर' फरायसा आफादनिसिम बिनि थाखाय रायजो राजाफ्रा रोजा रोजा साबायखर बावहरदों आरो स्पेसियेलि दुलाराय बर' फरायसा आफादनि मानगेर आफादगिरि मुस्रि दिपेन बर' सारनिसिमबो बे ओनसोलनि रायजो राजाफ्रा साबायखर बावदों आरो बिटिआरनिसिम मानगेर मुस्रि प्रमद बर' मानगोनां बिथांनिसिमबो बे ओनसोलनि रायजो राजाफ्रा जोबोद साबायखर बावहरदों। मानो होननानै बुङोब्ला जि मोनसे सिमां, जि मोनसे आसा, बेखौ बै समनि दैदेनगिरिफ्रा जे सनितपुरखौ बिटिआरआव बड'लेण्डआव सोनांगौनि बाथ्राखौ जि गारनानै दंमोन, बेखौ नाथाय प्रमद बर'आ बेखौ दिनै मोगथां खालामबाय। बेखौ दिनै दुलाराय बर' फरायसा आफादनि मानगेर आफादगिरि मुस्रि दिपेन बर'आ बे सनितपुर जिल्लानि जि साननाय हनाय बेखौ दिनै मोगथां खालामबाय। बिनि थाखाय बिथांमोना दिनै दुलाराय बर' फरायसा आफाद आरो बिटिआर सरकारनिसिम रोजा रोजा साबायखर बावदों। आरो बेजों लोगोसे बिथांमोना बेखायनो फैबाय थानाय बिटिआर सरकारनि जि बिटिसिनि बाथि इलेक्सन जानो थांगासिनो दं, बिसायख'थि जानो थांगासिनो दं, बेयो फैबाय थानाय 22 सेप्तेम्बर खालि जागोन। दा बै बिसायख'थियाव सोरनो भट होनांगौ होननानै बिथांमोना जोंनाव गले गले सोंदों। दा बेखायनो दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय रोखा बाथ्रा, जाय सनितपुर जिल्लानि थांनाय गोलाव समनि डिमान्डखौ दिनै आबुं खालामनानै होबाय, जाय सनितपुर जिल्लानि दिनै जि हानि जेंनायानो बयनिख्रुइबो देरसिन जेंनामोन सनितपुर जिल्लायाव, दा बै जेंनाखौ दिनै सुस्रांनानै होबाय। दा बिनि थाखायनो बै इसुखौ मावनायनि थाखायनो आरोबाव मर बेयाव गामिफोरखौ बिटिआरआव सोसननांगौनि थाखाय आरोबाव जि सनितपुर जिल्लानि जि हा हुनि जेंनाखौ जे 100% जाफुंनांगौनि थाखाय जाय हानजाया, जाय सरकारा मदद होदों, बै सरकारनो फैबाय थानाय बिटिसि बिसायख'थियाव, बिटिआरनि बिसायख'थियाव जे भट होनांगौ होननानै दुलाराय बर' फरायसा आफाद सनितपुर जिल्ला आरो जों जथायै रायजो राजाखौ खावलायनाय जादों। नोंगौ, साननैसो सिगाङाव बिजेपिनि जि स्टेटनि जि आफादगिरि दिलीप शइकिया मानगोनां बिथांनो जे बै समाव एमपि इलेक्सन समाव मानो एबसुआ भट बिनानै होदोंमोन होननानै दिनै ससियेल मिडियानि गेजेरजों गुबुन गुबुन निउस पर्टेलनि गेजेरजों गोबां मानसिफ्रा बायदिसिना बानसावलाबायबाय थानाय जादों। दा बेखौनो दुलाराय बर' फरायसा आफाद हिसाबै रोखा बाथ्रा, बिटिआर गोरोबथानि गासैबो दफाफोरखौ आबुङै मावफुंनांगौनि थाखाय आरो गुबुन मोनसेया जाहैबाय थांनाय 10 बोसोर जि क'क्राझार लकसभा समस्तिखौ जि बिपिएफनि समाव जि खोमानानै लाबाय, बै मोननै एजेन्डाखौ लानानै दुलाराय बर' फरायसाफ्रा थांनाय लकसभा समस्तियाव जे बिजेपिनो भट होनांगौ, दिलीप शइकियानो भट होनांगौ होननानै दुलाराय बर' फरायसा आफादा बुंदोंमोन। मानोना थांनाय 2019 मायथाइयाव बिपिएफनि सरकार थानाय समाव बिथांमोना नाङा फाङा उदालगुरिनि आरोबाव दरंनि बा मंगलदैनि जे बर' रायजो राजाफोरखौ बेखौ बिजेपियाव भट होनांगौ होननानै बिथांमोना सिगांग्रो बुंदोंमोन। नाथाय बै समाव बिथांमोननि बाथ्राखौ लानानै गोबां रायजो राजाफ्रा, उदालगुरिनि रायजो राजाफ्रा, मंगलदै ओनसोलाव थानाय बर' रायजो राजाफ्रा बिजेपिनो भट होदोंमोन। नाथाय बिथांमोना बै समाव बिजेपिनो भट होसेयावबो नाथाय बिथांमोना
क'क्राझार लकसभा समस्तिखौ उदां खालामनो हायाखैमोन दा बेखायनो दुलाराय बर' फरायसा आफादा बिटिआर गोरोबथानि गासैबो दफाफोरखौ आबुङै मावफुंनांगौनि सार्थआव आरो गुबुन मोनसेया जाबाय 25 लाख बर'फोरनि जि साननाय हनाय बेखौ भारतनि जि 543 जि एमपि लकसभानि जि सिट दं बैयाव सासे बर' फिसाया थांनानै बर'नि जि जेंना सुस्रांनांगौनि थाखाय जि बाथ्रा बुंहरनांगौनि थाखाय बिसिपिजों मोनसे स्टेन्डार्ड लेभेलनि मोनसे एग्रिमेन्ट जादोंमोन दा बेखायनो बै एग्रिमेन्ट लेखायै जोङो दरं आरो अदालगुरियाव जों बिजेपिनो भट होनो थाखाय रायजो राजाफोरखौ खावलायदोंमोन आरो बिथांमोना बिजेपिया नोङो क'क्राझार जि लकसभा समस्ति दा बैयाव जि जयन्त बसुमतारी मानगोनां बिथांखौ देरहाहोनो थाखाय बिथांमोनाबो खामानि मावदों आरो बे लेखायैनो जों मोननैबो समस्तियाव क'क्राझाराव जोङो लकसभानि थाखाय जोङो एमपि हिसाबै जों जयन्त बसुमतारी मानगेदेर बिथांखौ जों देरहाहोनो हादों आरो बेबायदिनो दिलीप सयखियाखौ जोङो दरं अदालगुरिनि बर' रायजो राजाफ्रा भट होनानै खौसे भट होनायनि गेजेरजों जों देरहाहोनो हादों आरो बे सार्थनि बे मोननै सार्थखौ लानानैसो दुलाराय बर' फरायसा आफादा एमपि इलेक्सनाव बिजेपिनो भट होनांगौ होननानै बुंनाय जादोंमोन। दिनै आं बिश्वनाथ सारियालिनि बड'लेण्ड सेन्टाराव दंफैयो। बिसायख'थिनि मोनसे गुदुं बारहावा बारबाय थादों। बे समाव आङो दिनै एक्स एनडिपिनि गासै बिथांमोना बेवहाय गोबां एक्स एनडिपि दं। दिनै 60-70 जनसो एक्स एनडिपिआ ज' जानो हादों। भारतीय नागरिक हिसाबै बे बिसायख'थियाव मोनसे रेसपन्सिबिलिटि थानाय हिसाबै जोङो बिजाथिखौ माब्रै मानो सायख'नो गोनां जायो, भट होनो गोनां जायो। जोंनि भटआ बेसेबां अधिकार दङ, बेसेबां भेलु दङ, बेसेन दङ, बेनि सोमोन्दै दिनै सांग्रांथि लाखिदों। एनडिपिफ्रा जोङो एकर्डनि उनावबो गोदाव सोराव सेरखे बेरखे जानानै दंमोन। दिनै बे मोनसे मोजां खाबु, गासै 70 जनसो एनडिपि केडारा ज' जादों। बेवहाय गुबुन गुबुन फेक्सननिफ्राबो ज' जादों। जेलाव थानाय हार्डकर केडार आरो दिनै जायफोर भेरिफाइड जानानै थानाय दासिमबो दिनै लामसाम रांखौनो दिनै बिथांमोना मोननो हायाखै। मार्टियार्सफोरनि लिस्टआ दिनै मोननो हायाखै। मास्टार लिस्टआव थानाय मानसिफ्रा गोबां दिन थालांदों। बेफोर जेंनाफोरखौ दिनै बिथांमोना गावनि खुगाजोंनो दिनै फोरमायनायाव जों गासैबो सैथो बाथ्राखौ मिथिनो मोनदों। आरो बेबादि बोथोराव गासैबो जेंनाखौ बोस्रांनायनि मोनसे खाबुआनो जाबाय मा, इलेक्सन फैब्ला जोङो गोख्रों आरो मोजां बिजाथिखौ जों सायख' हरनाया जोंनि नोगोरारिफोरनि मोनसे खामानि। बेफोरखौ मोजां डिटेल्स रायलायबाय। दा दिनै नैबे बिश्वनाथ ओनसोलनि बिश्वनाथ जिल्लानि रायजो राजाफ्रा दिनै रौता समस्तिजों फोनांजाबनानै होनायाव बेवहाय गासै 14,000सो भटार्सफोर दङ। दिनै बिथांमोना मोनसे गोजोनथावना बाथ्राया बेनो, बिथांमोना गिबि खेबनि थाखाय भट होनो मोननाय अधिकार दिनै फैबाय। बिटिसि इलेक्सनखौ दिनै प्रथम, ओंखायनो आं बुंदों नोंथांमोना खौसे जानानै मोनसे जारिमिन दिनै सृष्टि खालाम। बेवहाय फार्स्ट भटार हिसाबै नोंथांमोना जाय मानसिनो भट होदों बे मानसिया देरहालांनानै मोजां रुलार जाहैथों, मोजां बेंगिरि जाहैथों, बेबायदि मोनसे हिस्ट'रिक नोंथांमोना बानाय, बेखौ आं खावलायदों। आरो जोंनि बे रौता समस्तिनि जोंहा केन्डिडेट हिसाबै इउपिपिएलनिफ्राय डक्टर नीलद स्वरगियारिखौ बासिनानै होखाबाय। बिथाङाबो दिनै फैगोन, बे ओनसोलाव रायलायफैगोन, बिनि जेंनाफोरखौ दिनै बिथाङा बुजिनानै थांगोन। जोंबो दिनै बेबादि समाव जाहाथे खौसेयै जोङो भट होनो हायो, इउपिपिएलखौ आरोबाव खेबसे पावाराव लाबोफिननो हायो, बेखौनो नोजोर होनानै थै-थां खामानि मावनायनि दिनै थांखि लादों। एक्स एनडिपिफ्राबो दिनै बुजिदों आरो जि मोननो गोनां अधिकार बेखौ पलिटिकेलिसो दिनै मोननायनि खामानिखौ मावनो हायो, मोननो थाखाय खामानि मावनो हायो होननानै बिथांमोनाबो बुजिदों। बेखिनि दिनै जोङो मोजाङै गुदि खिथा सावरायदों। बिथांमोना गावसिनि जेंनाखौबो फोरमायदों। बे जेंनाफोरखौ जों गोजौआव दैथायगोन आरो बोरै हायो बे समाधान खालामनानै खामानिखौ मावगोन होननानै रायलायनाय जादों।
गुबुन गुबुन सेक्सननि बेयाव गुबुन गुबुन दोलोआव जोङो माखासेखौ थांनायखौ नुदों। दा बे बेलायाव सारनिफ्राय मा खावलायो? जों आंबो दहाय एसे हानखाबाय बाथ्राखौ। जोङो बहाय फार्स्ट भटार हिसाबै दिनै इउपिपिएलआ 5 बोसोर सरकाराव दंमोन। बिथांमोना पावाराव फैफिनोब्ला बे 5 बोसोराव बिथांमोना डेभेलपमेन्टनि बर' माने अधिकारनि सायाव मोनथायनि सायाव आरो दिनै दफाफोरखौ मावफुंनायनि खामानिखौ मावनो थाखाय दिनै जोङो मावफुंनो थाखाय आरोबाव खेबसे 5 बोसोरनि थाखाय दिनै बासिफिननांगौ, सरकाराव फैफिननांगौ, बे बाथ्राखौ दिनै जों सावरायदों। आरो सोरबा XNDP फोरनिफ्रायनो गुबुन गुबुन फ्रेक्सन जानानै गुबुन गुबुन पार्टियाव खामानि मावदोंब्ला आंनि बुंनो गोनां बाथ्राया बेनो जे दिनै जोङो जोंनि भटखौ गथा खालाम। जों सेरखाय बेरखाय सोरनिबा बुंनायाव, सोरनिबा थुनज्लायनायाव, सोरबा मिसलिड खालाम जों जानो नाङा। सैथो बाथ्रा, नंथारगौ बाथ्रायाव बिथा खालामनानै दिनै खामानि माव। बर' भटआ खौसे जानांगौ, ज' जानांगौ आरो मावनो गोनां दिनै गोबां दङ। जोंहा दिनै मोनसे गिदिर गिलु बालु मोनसे रिभलुसन जालांदों। बेवहाय जोंजों लोगोसे मावग्राफोरजों लोगोसे दिनै रायजो राजाफ्रा दिनै गोबां दुखु खस्थ' मोनफादों, बुग्लि जादों, थैनांदों, जेलाव थानांदों। नै जेलनिफ्राय दासिमबो गबोनो हायाखै। बेखिनि समाव जोङो सेरखे बेरखे थानानै जुदि खामानि मावोबा जों इयुना, बर'नि इयुना बहा थागोन? बोरै जों थांना थागोन जाथि हिसाबै? दा बेफोरखौ बुजिलायनांगौ। बेनिखायनो जोङो सेरखाय बेरखाय जायाबासिनो आरो रायजो राजाफ्रा सोरनिबा थुनज्लायनायाव, सोरनिबा गोदै गोदै राव, मानिबा लब दिन्थिनानै बिथांमोनखौ बरायदोंब्ला बेयो बा बेबायदि मिसलिड जादोंबा बेयो दुखुनांथाव जागोन। बेनिखायनो दिनै गोख्रों आरो दा सरखार जि सरकारा दिनै 5 बोसोर खालामबाय, बे सरकारखौनो लाबोफिननायनि खामानिखौ गासैबो सिन्था खालामनांगौ। रायजो राजाफ्रा भट होनांगौ, खौसे जानानै थानांगौ आरो जोङो देरहानांगौ। सारनि मोन्दांथियाव फैबाय थानाय इलेक्सनाव इउपिपिएलआ बेसेबां पार्सेन्ट लानानै जैगोन? दा दिनै दाखालि 26 तारिखआव जि मोनसे नटिफिकेसन, इलेक्सनाथ' जाथारसिगोन नङा होमबा? 2 तारिखनिफ्रायनो नमिनेसन जागोन। 4 तारिखआव सोरबा उइद्र' खालामनोब्ला खालामनो हागोन। बेनिफ्राय 6 तारिखआव कनफार्म केन्डिडेटफ्रा ओंखारगोन। दा इउपिपिएलआ जिहेतु सरकाराव दंखायो, सिस्टेमाव दंखायो आरो माने इउपिपिएलआ सरकाराव थानानै जि मोनसे दिनै सिस्टेमखौ खालामना गालांबाय, माने डेभेलपमेन्टनि आरो माने दिनै गासैबो जाथि हारि माहारिफोरनि थख' थख' दिनै मिशन भिजनखौ दिनै खालामना गालांखाबाय। बेनिखायनो जिहेतु बेनिफिसियारिफ्रा दिनै बेनिफिसियारि क्रिएट जादों, बिथांमोना मोनदों। जिखुनु माबानिफ्रायनो दिनै गोबाङानो मोनदों आरो दिनै बेनिफिसियारि क्रिएट जाखाबाय। जेथिया बेखौ आरोबाव जाफुंहोनो थाखाय, मावफुंनो थाखाय माने बे 5 बोसोरा जोबोद खम। बेनिखायनो आरोबाव 5 बोसोर मोनोबा कमप्लिट बे मिशन भिजनखौ कमप्लिट खालामनो हागोन। आरो जि मोनसे एकर्डनि मावफुंजायै जि मोनसे क्लजेसफोर, बे क्लजेसफोरखौबो मावफुंनो हाबाफारि थानायखाय दिनै इउपिपिएलआ देरहानांगोन। आरो आं नोजोर होदों आरो जि मोनसे आन्डार कारेन्ट सृष्टि जादों इउपिपिएलनि भटार्सफोरनि गेजेराव, बेखौ नायोब्ला 2/3 मेजरिटि लानानै देरहानाया आं नुहुरदों। बे आरो बे पसिबिलिटि दं।